नै लोगोफोर आंहा दा खांख्राइ ओमफ्राय स्टार्ट सायनो नागिरदों आङो दा गांजेमायाव लाबोदोंमोन ना दहाय बेखौनो आङो एसे जन्दिस खारो होन्दों नामा मानसिफ्रा जन्दिस खारो होननानै बुंदोंमोन नालाय बेखौनो सायलाबायनो सानदोंमोन आङो नै दा जालाबायनो आंना बेबायदिसो हायोहाय लोगोफोर सोर सोरना बोरै बोरै हायो खामफ्लाय जानो गोरलै गोरलैसो खामफ्लाय जानो गिदिर गैया खामफ्लायखौ हाखाजोबनानै खांख्राइ सायनोसै दा खामफ्लायानो गोरलै दबसो नायनो एखे देरथाराखैहाय राया दा हाखांबाय ओमफ्राय बेखौ सायनोसै हाखांबाय दै आं दानिया ओइ बागथाबलायनायथार आयौ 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 आं गियोदै नैबे दाबुखौबो होगोन आं नैबेखौ दानस' होनांसै दानस'नोसै नैबिदियाव जिरना जानोसै एखेबारे आं गियो खांख्राइफोरखौबो बेरेंखा बेरेंखानो लागायबाय आं गियो आयौ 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 टेंटेने इउ होथारा बेखौ देहोथारनो आङो होथारा ओरैबायदि अल्ला बिराद गोराथारना गिनांगौ नै बेखौ दानस'नानै बेखौ जायो आं जिरनानै जि गोथाव मोनो आङो बेखौ दानस'जोबगोन दे आं ओमफ्राय जानोसै बेखौहाय दा मेलेम एरनोल' एसे मोनसे दोनगोन आङो ओमफ्राय बाथोन जानो दोनबाय आं गामनायाव बाथोन जानांगौ आराम बानलु गोसा होनानै फदिना लाबो दे फदिनाजोंहाय देगोन आं खोनाबाय फदिना लाबोगोन आङो दा गोथाव देनानै जाहोदो बेखौहाय सायनोसै आं दाना दानस'जोबखाबाय दा दानस'नो होनो बेबायदि थाबावोसो आं माबा मेलेम एरखौनो दोन्दोंमोन आङो नै बेफोरखौबो सायनांगौबो माबाथारालाय सायखांबाय आं नै दा दोनहरसै नै दायोहाय आं संनो नागिरबाय नै थाव सेरबाय ओमफ्राय नै खांख्राइया ओरैहाय नै ओमफ्राय खामब्रेंगा गोसोम जालायलायबाय नै माबायदि एवबाय थानोसै आङो दा नै लासै लासैनो एसे खामफ्राम एवनोसै आं दा फारसे खामलायनोसै आंहा खर' गरम संसों बांसिन खाम संनो रोङाहाय आं जानला मोनला संलाबायनो खर' गरम जादों आंहा जि गाराम खामफ्रामबाय नै लासै एसे मोजां गोजा गोजा खालामनांसिगोन आं रं होबावाखैसै नामाथाय आङो जि गाराम खामफ्रामबाय आं दा नै माबाखौ होनोसै नै खामब्रेंगाखौहाय नै खोबदै गोथाव जासिगोनहाय जि मोदोमलायबाय माबाया बे केमेरानि एंगेला माबायदि नै हारसिङै आखाइ हमनानै दिन्दां फादां एरनो रोङा दे आंनि लोगोफोर नै जानला मोनला एरलाबायो आं खांख्राइल' स्राव स्राव जाबायहाय माथो खामब्रेंगाया हनै एसेल' जाबाय नै हारा मुरा एसे दोनबाय आं दा मोनायाव बाथोन जानो फदिनाजों जा गोथाव देना जागोन आं दाहाय फदिना बानलु गोथां खांख्राइ बाथोन दा देला आं खांख्राइ सायाव खांख्राइ दा दैबो होबाय आङो नै दैखौहाय दा गाव गोदौबाय थासिगोन दा आं दा मोनसेबाल' देखायनोसै मेलेमखौ होनो बावबाय गोसोम गबाय बे मेलेमखौ साखौ बोखांना होगोन आं दा लोगोफोर आंनाथ' ओंख्रिया मोनाखै ओंख्रि मोनैनि सिगां मोनसे नै दहाय आब'नाव सासे मानसिया ओरैबायदि बुरजा दख'ना लांफैलायबायना दाख्लैबो लांफैदों आं सिगाङावनो होखादों आब'नि बे नाम्बारखौबो आं स्क्रिनाव होना होखादों लोगोफोर सोर सोरनो नांगौ अर्डार खालामनो हागोन फुजानि ओरैबायदि मोजां मोजां सफैदों दा नै दाख्लैनि आब' लांफैनायाबो दहाय जि बुरजा लांफैबावबाय जाहैदों आंखौ लेंहरखादोंमोन आब'आ ओमफ्राय आं थांनो सोलाबासैना दाबसेयाव थांनानै फैनानै हास्लाबहैयासै आब'आ दिनैबो जि बुरजा लांबाय बे दाख्लै दखान गोदान होग्राया गस्थ' खाथियाव होग्राया ओमफ्राय आब'आ दासान्दि ओरैबायदि बुरजा बुरजा दख'ना फानदों लोगोफोर थाबैनो नांगौबा अर्डार खालामनो हागोन फुजानि जा मोजां मोजां दख'ना दंफैयो दै दा आंना ओंख्रियाहाय मोनबाय संबाय आङो गोबाव संथारबाय नै ओंख्रिया मोनबायानो आं दा आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय